डेन्जार नुखायोलै माइरिबो एलाय एक्ट्रेस बायदि नुखायो बयखिबो लाबाय उनथिबो नायनांगोनलै हाब बरिया नुखायो माथो माथो डेन्जार नुखायो परिस्कार हंगारलै Ari tuara. Mari soy. Maria. Mari soy. Ibu bunga. Na kabaitan. Bunga. Muna. Plastik muna. थिं नायोबाथ' डेन्जार नुयो सिगांथिं नायोबा माधुरि दीक्षित खिथुथिं नायोबा बरसा खेला आयौ हिनजावा खारलांसिगोन बायदि मोनखाबाय आङो जाब्बा थफ्ला थफ्लि लाजोब्बाय सेसखासै माबा मा लाजोबखो नै माबा मजा थजा उन्दैनि लाजोब्बाय गैलालै फैफिननाय नंला बायदि मोनबाय आं मानसिखौ रं नाम्बारजों दोनखाहैसिगोन बायदिसो मोनबाय आं माबा माबि नायगिरजोबखाबाय लागाव आरो बेखौ सोसिगोन लागाव लांजोबसिगोन बायदि मोनबायला बेखौ सेसलै गाबबा नायलाय मा लानांगौ मबाइलखौबो लाबोबाय नै लागाव कारेन्टबो खोमोरबोबाय थालांसिगोन मारगोनलै हिनजावा सेस माने थांमारसिगोन आरो हिनजावा ना थांसिगोन थाङो फैला अहाय नोंबो खोनादों खोन्थालाय आलासि जायसिगोन